बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला आसामावहाय सोमावसारदोंमोन सयथा जाथि जनगस्थिनो एसटि होनो मोना होननानै, गोबां आफादफ्रानो दिनै धर्ना होदों, गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों। दा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों। आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों दे जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन। आरो बिथांमोननो इलिगेलै भाबै भारतनि संबिजितआव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया, सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन, अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों। आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोंनो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेसन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोना बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना अबिसि जायो ना बिथांमोना शेडिउल केस्ट जायो, जाबाय थाथों, जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेल भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन, बेनो जोंनि स्टेन्ड। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बेयाव खुनु कम्प्रमाइज गैया। दिनै जोङो आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन हिसाबै टिवा स्टुडेन्टस, राभा स्टुडेन्टस, दिनै गार' स्टुडेन्टस आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जयैनो जों दिनै मेम'रेन्डाम होदों। आरो बेयाव स्ट्रंलि होदों दि एसटि होनो मोना, बिथांमोना क्राइटेरिया गैया। आरो एसटि होयोबा थाखानाय एसटिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन। मानो होनोब्ला दा थाखानाय जि एसटि बिथांमोना बुहुत बेकवार्ड, खुनु बिथांमोना आपलिफ्टमेन्ट गैया, इक'नमिकेलि गोबां खस्थ'यै दिनै बिथांमोना थांबोदों। आरो बिथांमोनानो बिनि भुमिपुत्र। आरो जाय सयथा जाथि जनगस्थि एसटि बिनो नागिरदों बिथांमोना बिनि थागिबि नङा, बिथांमोना गुबुन देशनिफ्राय फैनाय, गुबुन जायगानिफ्राय फैनाय। आरो बिथांमोननि जे क्राइटेरिया बेनाय खुनु बिथांमोना मोनसे गावसिनि निजा भाषा गैया, निजा राव गैया, निजा हारिमु गैया, निज धर्म गैया। बेखायनो बिथांमोना मोना होननानै जों स्ट्रंलि भारत सरकारनो, President of India, Home Minister आरो प्राइम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों नैबे बनसुनि दिल्लीयाव जन्तर मन्तर प्रग्रामनि थ्रुयै। लाजिनाय गैया, जों सोरनिबा हाखौ जों सेनो बियाखै, जोंनि जों मोननांगौ मोनथाय, जोंहा दिनै आबै आबौ होलांखानाय हा हु जाय जों बर'नि जारिमिन जोंहा दंखायो। भारतनि संबिधान बादे आर्टिकेल 2 एन्ड 3आवहाय जि जों आलादा रायजो मोननांगौ, जोंहा जि अधिकार दं बे अधिकारखौसो जों दिनै बिनो फैदों। आरो बेयावहाय खुनु गिनाय गैया, लाजिनाय गैया, बेयाव खुनु सोरखौबा जों गिनाय गैयालासिनो जेरै जों मोसा फिसा बादि नेरनानै जोनोम जादों, थिग बिदिनो बनसुआ जेब्लायबो जों नेरै नेरै जों थांबाय थागोन। जेब्लानासिम आलादा रायजोखौ जों मोना अब्लानिसिम बनसुआ आलादा रायजोनि थाखाय जों नांबाय थागोन। जोङो दिनै जिहेथु जोंहा बर'फोरनो फिसा फिसा मोनसे काउन्सिल होबोदों, जाय काउन्सिलखौ दिनै 93आव बिएसि होबोदों, 2003आव बिटिसि होबोदों, 2020आवहाय बिटिआर होबोदों। बे काउन्सिला मालाबाबो जोंनि बर'फोरनि डिमान्ड नङामोन। जोंनि बर'फोरनि डिमान्डआ जाहैबाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड, जाय बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि थामोनथा रैखाथि, बर'फोरनि हा हु, बर'फोरनि राव हारिमु, बर'फोरनि आसार खान्थिखौ प्रटेकसन होनो हागोन बिसोमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिमान्ड आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटसोमोन। सोरबा एक्स बिएलटि, सोरबा बिएलटिफोरनि डिमान्ड, एनडिएफबिफोरनि डिमान्ड, सोरबा बर' रायजो राजाफोरनि डिमान्ड बे बड'लेण्ड आलादा रायजोसोमोन, बेयो खुनु काउन्सिल नङामोन। नाथाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंखौ थगायनानै फिसा फिसा मोनसे काउन्सिल होदों, जाय काउन्सिला 93निफ्राय दिनै 2003आव बिटिसि होनानै 2020आव बिटिआर होनानै बेयो मालाबाबो बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। जेब्ला जोंनि बर'फोरनि आफादफ्रा आन्दलन खालामदोंमोन, बिथांमोनखौ सम गैया, बिथांमोनखौ होनो हाथ'वा होननानै काउन्सिल होबोदोंमोन। नाथाय बे काउन्सिला जोंनि बर'फोरनि थाखाय मालाबाबो दिनै सन्थुस्थ' नङा। बिनि थाखायनो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लासिम जोंनि आलादा रायजोआ थांबाय थानांगोन। आरो जेब्लानासिम आलादा रायजो मोनगोन अब्लासो बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि आसामाव नासय जानाय, दिनै बे एसटि बादे बिजानानै नन ट्राइबेलफोरजों दिनै एसटिफ्रा दिनै खस्थ' मोननो नागिरनाय, आसामाव दिनै असमिया भाषा रोङाबा जोंनि ट्राइबेल बर'फ्रा साख्रि मोनै, दिनै हा हु सेजानाय, गावनि ट्राइबेलावनो गावनि ट्राइबेलनि हायावनो दिनै सिक्स सिडिउलावनो हक, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवनो हक, दिनै गुबुन। गुबुनफोरजों जों सरकारजों जों होखारजानाय गावनि हायावनो बैफोरबायदि खस्थ' दुखु जों मोनबाय थागोन जेब्लानासिम जों आलादा रायजो मोना। गावनि हायावनो जों होखारजागोन, गावनि हायावनो जों भाषा रोङाबा साख्रि मोनै असनमान खालामजागोन। दिनै बैफोरबादि एसटि बिनाय, जोंखौ एसटिनिफ्राय नासयनो नागिरनाय गोबां जेंना जेंसिया जों आलादा रायजो मोनाबा जों जाबाय थागोन। बिनि थाखायनो जोंनो न'खरनि पावार, हम पावार, फाइनान्स पावार, हा हुनि अधिकार, गासैबो अधिकारखौ नांगोन। अब्लासो जोङो दिनै जों थांनानै थानो हागोन। बे बुहुम बिखायाव बर' हिसाबै जों बिखा फोरदानानै जों थांनो हागोन जेब्लासिम जों रायजो मोनगोन। नङाबा जों थांनानै थानो हानाय नङा। Thank you. बर'फोरनि देरसिन सिमां, मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जे सिमां, आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट, जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां, बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्थर मन्थराव दिनै धर्ना लानाय जादों। बे धर्नानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धर्नानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै, उदां अखोराङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम स्टेट, आसाम डिभाइड, आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्थर मन्थराव जोंनि दिनैनि बे धर्नाखौ लानाय जादों। बे धर्नानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सौफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सौफैनो हादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ, जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां, बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो डिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ एसटि दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जे सयथा जाथि जनगस्थि बिथांमोनहा दिनै एसटि बिदों, बे एसटि बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन, गार' स्टुडेन्टस, राभा स्टुडेन्ट आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अप'ज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों। आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे एसटिफोरनो दिनै एसटिफोरखौ आसामाव दिनै प्रटेकसन होनांगौ आरो सयथा जाथि जनगस्थिनो एसटि होनो मोना आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरजों दैथायहरदों। आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया, बुरलुंबुथुरनि साहा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जे अट'नमास काउन्सिल दं, बिथांमोननोबो जे सिक्स सिडुल अट'नमास डिस्ट्रिक्ट council बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु, बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेकसन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों। आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो, प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि नै दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10थानिफ्राय 11थासिम जानानै थांबाय। आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 थारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि, गोथै हाखर, बेवहाय जि जि बिथांमोननि बोर आशिर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बावसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा फिसा बादि जों नेरनानै जों जोनोम जादों। खुनु रावखौबो गिनाय गैया, फासयनाय गैया, रावखौबो जों लाजिनाय गैया लासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेबब्रै जाबाय दिल्लीयाव। आरो जेब्लानासिम बड'लेण्ड। आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन। जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन।